Jene tene kidney pananwi आङो YBY हाबदोंमोन दा बेनो जाबाय KYC नांबावबाय 6,000 नांबावगौ बबेनिफ्राय मोनबावनांगौ आङो लासिंसिं थाखोमानो जायगा गैला आंहा किडनि फाननानै YBY हाबनाया KYC नांबावबाय 6,000 फैसा अबाव मोनबावगोन लासिंसिं किडनि फाननाया आंना मायाव थाखोमाबावनो आंलाय आं लाजिबाय किडनि फाननानै YBY हाबनाया किडनि फाननानै अबाव थाखोमाबावनो आं लाजिबायलै YBY हाबनानै आङो एसे मोजां फैसा खामायनानै हिनजावसो लानो सानदोंमोन पापिफोरा गोदोना हाफ्लंहैनांसिगोन बिसोरखौ साया मायानो दसेनो फैना दसेनो खारबाय KYC नांलाजोब्बाय एसे मोजां फैसा खामायनानै हिनजाव गारिसो लानो सानदोंमोन आङो हिनजाव गारि मटरसो लानो सानदोंमोन आङो साला गोदोना हाफ्लंहैनो थांगोन आं बिसोरखौ साला गोदोना हाफ्लंहैगोन आं गोरां